खुलुमबाय बयखौबो बे समाव आङो मोननैसो गोनांथार खौरां लानानै फैलायबाय। रिहन दैमारिया सासे एक्सपायरि डेट थांनाय दै बथल बायदि बे बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों डक्टर नीलद स्वर्गियारी बिथाङा। डक्टर नीलद स्वर्गियारी बिथाङा बिनि अनगायैबो खौरांगिरिनि सिगाङाव गोबां बाथ्रा बुंदों। नोंथांमोना बिथांनिफ्रायनो खोनासंनानै लादो। आरो जाय बिथांमोना दिनै UPPL दल आरो UPPL हान्जाखौ मोजां मोननानै जगदान जाबाय, जयेन जाबाय, आं बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लाबाय आरो बिथांमोनखौ आं वेलकाम खालामो। आरो जाय बिथांमोना जयेन जाबाय बिथांमोना माबा मोनसे मोजां सिन्था खालामनानै राइट टाइमाव राइट डिसिसन लानानै दिनै UPPL आव जयेन खालामदों। बियो समनिनो थिननाय, बियो समनिनो बिथोन। खारन 2025 आव आरोबाव जे UPPL सरकार दाफिनगोन, जोंनि मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननायाव 2025 आव आरोबाव जे सरकार जागोन, बेखौ रायजो राजा मिथिखानानै जे UPPL सरकार बा UPPL हान्जाजोंनो जे थानांगोन, बेखौ रोखा मिथिनानै बिथांमोना दिनै UPPL आव जयेन जादों। गोजोननाय मोनदों आरो बियो दिनै रोखा जाबाय जे रौता समस्तियाव दिनै BPF बेबायदि हान्जा गैलिया आरो दिनै जों मिथिबाय जे फैबाय थानाय समाव UPPL आनो क'क्राझाराव मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननायाव जे सरकारा आरोबाव जाफिनगोन, बे रोखा जाबाय। रिहन दैमारिया जाबाय मा जाबाय, बियो एक्सपायरि थांनाय दै बथल एक्सपायरि थांबाय। बिथांमोना गोबां बोसोर सरकार खालामदोंमोन, बिथांमोना गोबां बोसोर मन्त्रि जादोंमोन, थेवबो गावनि समस्तियाव, गावनि ओनसोलाव, गावनि बिटिआरआव बेबायदि दिनै जेसेबां जादों मोजां मोनसे आसनि बेबायदि बै समाव बानायनो हायाखैमोन। बेनो बिथांनि दुर्बलता। गतिके बिथाङा जिखि बुङा मानो रायजोफोरा दिनै UPPL जों दङ, रायजोफोरा दिनै मानिजाथाव चिफ प्रमद बर' सारजों दङ। बेखायनो दिनै बिथांमोना बायदिसिना बुंलाबानानै रायजोफोरखौ थगायनो नागिरनाय जि सभाब, बे थगायनो नागिरनाय सभाब, बेखौ दिनै रायजोफोरा बुजिनो मोनबाय, बुजिबाय आरो बिथांमोननि खोथाजों रायजो राजाफोरा दिनै भट होआ। फैबाय थानाय 25 आव मानिजाथाव चिफ प्रमद बर'नि दैदेननायाव सरकार जागोन, बेयो रोखा। आंबो खोनादों, आं खबर लादों, जोंनि सेन्ट्रेल इउथनि सासे गोख्रों मावथि कुणाल रय बिथाङा जों एखे लोगो दङमोन मोना चिफ सारजों जोङो मोनसे सावरायदोंमोन। सावरायनानै जेब्ला न' फारसे गिदिंबाय, न' फारसे फैबाय थानाय समाव माखासे जाय दुथांफोरा बिथांखौ एटेक खालामदों, बिथांमोनखौ आङो गोख्रों भाषाजों सोंखारियो। जायफोरा बिथांखौ गाज्रि रोखोमै एटेक खालामदों बिथांमोननि एगेन्स्टआव दा FIR होनाय जाबाय आरो आं अलरेडि OC जों रायलायनानै बिथांमोनखौ गोख्रैनो हमनानै साजा होनांगौ आरो आयेनगत भाबै जि साजा मोननांगौ बेखौ माखासे जोंनि OC SP फोरजों आं रायलायनानै बिथांमोनखौ थाबैनो एरेस्ट खालामनांगौ होननानै आं बिथोन हरनाय जादों। UPPL दोलोआव 400निबो बारा दिनै जगदान जाफैदों। बेनिफ्राय रोखा जाबाय जे जोंनि 40 नं समस्ति रौताया जिहेतु दायो जोंनि UPPL नि दखलाव दङ, फैबाय थानाय समावबो बियो UPPL नि दखलावनो थागोन, बेयो रोखा जाबाय। आरो रौता समस्तिबोल' नङा, BTR नि गासै मोन 40 समस्तियावबो जेराव MCLA EM दङ बेयावथ' जादों आरो गैयि समस्ति दङ जोंहा माखासे, बेयावबो जोंनि UPPL दोलोआव गुबुन रायजोफ्रा, गुबुन हारिनि सुबुङा जोंनि UPPL दोलोआव जगदान जाफैबाय थादों। आरो बे जानायनि गुबै जाहोनानो जाबाय मा, थांनाय 4.5 बोसोर सारि बोसोर जोङो सरकार सलायबाय। BTR नि गाहाय खुंगिरि मुस्रि प्रमद बर' बिथांनि सरकार सलायनायनि जि खान्थि, बे खान्थिखौ रायजो राजाफ्रा गोजोनदों आरो रायजो राजाफोरनि गोसोखौ जों जै खालामनो हादों। बिनि थाखायनो दिनै जोंनि UPPL आव 40 समस्तियावबो जगदान जाफैबाय थादों आरो बिनि गेजेरजों जोंनि दोलोआ सरकार थानाय आरो जोंनि दोलो जोङो दिनै UPPL हिसाबै मोनसे गोख्रों राजनितिक दोलो हिसाबै जों गसंथानो हाफैबाय।
केबल मबाइलावल'सो नुनो मोनदों नाथाय बिसोरखौ रायजो राजाफोरा बेखौ मिथिखायो जे बिथांमोननि साथाम साब्रैसो सेंग्राफ्रा ससियेल मिडियायाव बायदिसिना बुंगोन बेनि उनाव बिथांमोननि एक्टिभिटिसआ जेबो गैया बिथांमोना गामियाव थाङोब्ला गामिनि रावबो सुबुङा बिथांमोननि खोथाखौ खोनासङा एबा बिथांमोननि खोथाखौ रावबो बेसेन होआ दा बेखायनो बिथांमोना मिटिं खालामनो हाला मेल खुंनो हाला आरो बिथांमोना नेथाया सानफा एफा खमायलांगासिनो दङ दा बेखायनो बिथांमोननि जि सानै साथाम दङ बे सानै साथामा ससियेल मिडियानि जुगैनो माने प्रसारखौ खालामबाय थादों आरो बियो बेसेबांखिनि फिथाइ थायगोन बेखौ जों बयबो मिथियो दा बेखायनो जोंनि रायजो राजाफ्रा बयबो मिथिदों बिथांमोना गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन अभियोग लाबो जायफोरा नंखाय दा दिनै बेयो फोरमान जागासिनो दङ मोनसेनि उनाव मोनसे दा बेखायनो ससियेल मिडियानि गेजेरजों थांना थानाय जि दोलो बे दोलोआ गाबोन समफोरनो हयथ' जोबस्रांनोबो हागौ बेथ' जोबोद दुखुनांथावना बाथ्रा मैया जोंहा तामुलपुर सौरागुरियाव बिटिआरनि चिफ मुस्रि प्रमद बर' बिथांनि न'खराव जोङो राजनैतिकनि मोनसे जोंहा सभा जादोंमोन आरो बियो फ्राय 10टासिम जादोंमोन हरनि आरो बिथाङा फैनाय समाव सिनाय मोनि सुबुङा बिथांनि गामियावनो बिथां जाय जायगायाव थायो बेयावनो बिथांखौ गाग्लोबदों होननानै जों मोनथिबाय नाथाय बियो जोबोद मोनसे दुखुनांथावना जाथाय दा बेखौ जोङो नायबिजिरनो थाखाय पुलिस प्रशासनखौ खावलायनाय जादों बियो गावनि सुथ्रु जानो हागौ ना राजखान्थिनि सुथ्रु जानो हागौ बेखौ जोङो नायबिजिरनो थाखाय पुलिस बिफानखौ जोङो बिथोन होनाय जादों आरो बेबायदि जाथाय जाहाथे जोंनियाव दाजाथों आरो बयबो सांग्रां थानाया मोजां माने बेबायदि जाथाय खालामनानै सरकारनि बदनाम राजनीति दोलोनि बदनाम ओनसोलनि बदनाम लाबोनो थाखाय हयथ' माखासे मानसिया नाजानो हागौ दा बिसायख'थि खाथि फैबाय दा बेखौनो बयबो एसे सांग्रांथि थानायाबो गोनां आरो जायफोरा खालामदों बेबायदि जाथायनिफ्राय जानगाराव थानाया मोजां आरो जाथाय खालामगिरिखौ जोङो थाबैनो हमनानै साजा होनो थाखाय पुलिस बिफानखौ जोङो बिथोन होनाय जाबाय आथिखालावबो हर बिथांमोना रोगाबाय थादों बेखौ जोङो नायनो थाखाय बिथोन होनाय जादोंमोन फरेस्ट बिफानखौ जे जोंनियाव गांसे सालानजोंनो गोबां खेब माने बिथांमोना अन्थाइ रोगानायनि खौरां जोंनियाव फैदोंमोन आरो बिनि थाखाय जों फरेस्ट बिफानखौ चेक खालामनो थाखाय जोङो बिथोन होनाय जादों मानो होनना बुङोब्ला अन्थाइ बाला जेसेबांसि मिथिंगायारि सम्पति दङ बियो इउपिपिएलनिल' नङा जोंनिल' नङा बे रायजो राजानि सम्पति जोंनि ओनसोलनि सम्पति बेखौ जोङो इयुन जोलैनि थाखाय जोङो बेखौ रैखाथि होनांगोन दा बेखायनो बेफोर जाहाथे सिखावै सुरां भाबै इलिगेलि जाहाथे बेखौ लांखोमानो हाया बिनि थाखाय गोख्रों नोजोर होनो थाखाय जों खावलायदों आरो दायो मोनायाव जोङो लांनाय होननाय खोनादों दा बेखौ जोङो चेक खालामगोन बोरै लांदों बबेथि लांदों